खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बड' निउज इउटुब चेनेलनि सोलिफु गोदान रादाबाव बरायबाय। मिजिंथियो नोंथांमोना गासिबो इसोरनि अननायाव गाहामै दङ। दिनै नोंथांमोननि सेराव मोननैसो गोनांथार रादाब लाबोदों। नोंथांमोना अननानै रादाबखौ जोबजासे नाय आरो चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालाम। फैदो बिदिबा दिनैनि रादाबाव। गिबि रादाबाव दङ राजखान्थिनि दुंबुर खौरां। 5 नं क'क्राझारनि एमपि नब कुमार सर्नियानि GSP दोलोआ जोबस्रांनायनि लामायाव। बिटिसि इलेक्शनाव नायल' जाल' सासेल' GSP दोलोनिफ्राय एमसिएलए देरहाना बिटिआर जथाय सरकाराव थाफाना एम बिबान आजावनाय घनश्याम दास बिथाङा GSP दोलोखौ नागारना थाबैनो बिजेपि दोलोआव हाबगोननि खौराङा समाजारि बिजोङाव गोसारदों। मोनसे सुलुंनि बायदिब्ला GSP दोलोनिफ्राय देरहानो हानाय नायल' जाल' सासेल' मावफुं सोद्रोमा एग्रिकालचार एन्ड फार्मार्स वेलफेयार हर्टिकालचार नि एम बिथां घनश्याम दास बिथाङा थाबैनो बिजेपि दोलोआव गोरोबहैनो हासिगौ। दिनैनि बे साना भारतनि थाखाय जारिमिनारि सान। बे गोथार सानावनो भारतनि बारग' हादरगिरि आरो मिसाइलमेन गोनोखोगिरि मुङै बुहुमनाङै मिथिजानाय गेदेमा रुंसारि डक्टर एपिजे आब्दुल कालामनि गोथार जोनोम सान। बे सानाव भारतनि साफ्रोमबो सुबुंफोरा बिथांनो गाहाम हामलायनाय बावहरदों। लोगोसे हादरनि गाहाय मन्थ्रि मानगोनां नरेन्द्र मदिआबो बिथांखौ गोसोखांना टुइट खालामना जोनोम साननि गाहाम हामलायनायखौ हरदों। सनितपुर जिल्लानि ढेकियाजुलि दुर्गा फुजायाव सोमजिनाय दावराव दावसिखौ लानानै दासिमबो जोबनो थाङाखै ससियेल मिडियायाव गावजों गाव बाथ्रा दान्थेलायनाय सोंखारिलायनाय जाथाया। बे समावनो नुनो मोन्दों माखासे सुबुंफोरा नांगौनि सिमा बारनानै बाथ्रा बुंनायखौ। माहारि आफाद हारिनि सिनस्रि होनना गनायजानाय ABSU खौ फेसबुक कमेन्टनि गेजेरजों बिजय बसुमतारी मुंनि सुबुङा उदखारि हानजा होनना बुंनायनि सायाव बिथांनि बेबायदि बाथ्रा बुंनायखौ आयेननि राहा लानांगौ होनना माखासे सुबुंफोरा दाबि खालामदों। दानिया फैबावदो गुबुन मोनसे खौराङाव। भारत हादरनि थाखाय गोजोनथाव खौरां। मुलुगनि साबसिन खामानियाव थिसनग्रा 2020 मायथाइनि 100नि फारिलाइयाव भारतआ ब्रैथि मासि मोननो हादों। भारतनि मासि मोननो हानाय बैफोर फसंथानफोरा जाबाय रिलायेन्स इन्डास्ट्रि लिमिटेड, ICICI बेंक, HDFC बेंक, ASCL टेक्न'ल'जी। बुंनो थाङोब्ला बेफोरनि गेजेराव भारत हादरनि साबसिन थिसनग्रा फारिलाइयाव जायगा मोनदों रिलायेन्सआ। मुलुगनि गेजेरावनो फारिलाइयाव रिलायेन्सआ 52थि जायगा मोननो हादों। गुबुन फारसे ICICI बेंकआ 65थि जायगायाव, HDFC बेंकआ 77 जायगायाव आरो ASD टेक्न'ल'जीआ 90 नम्बराव जायगा आवग्रिनो हादों। रुंसारि प्रफेसार बिस्वजित बसुमतारीनि सारादु एबा आदर श्राद्धजों लोब्बा लाखिनानै बिथांनिनो आंगो बिसि मुर्सिमा रनजिमा बसुमतारीनि मुङाव ABSUनिफ्राय दुखु फोरमायलाइ गथायदों। बर'नि सासे नायल' जाल' आगोमा बर' फिसा लक्ष्मीबाई नेशनेल इन्स्टिटिउट अफ फिजिकेल एडुकेसन नर्थ इस्ट रिजनेल सेन्टार नि डियान मानगोनां प्रफेसार बिस्वजित बसुमतारीया थांनाय 3 अक्ट'बर खालाराव हरनि 11:40 रिंगायाव हरखाबै रुंसारि जादोंमोन। बिथांनिनो सारादु एबा आदर श्राद्धआव दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय नुजाहैनानै मुसुखायाव बिबार बावो। लोगोसे बिटिआर सोरखारनि एम दावबायसा बर'आबो लक्ष्मीबाई नेशनेल इन्स्टिटिउट अफ फिजिकेल एडुकेसन LNIPE नि सनापुर गुवाहाटीनि डियान डक्टर बिस्वजित बसुमतारीनि सारादुआव कार्बि आंलं लांहिनि आंगो न'आव बाहागो लाहैयो। दानिया फैदो जोबथा खौराङाव। बलिउडनि मुंदांखा सुपारस्टार शाहरुख खाननि फिसाज्ला आर्यान खानआ दासान्दि ड्राग्सनि गोसोरजों हमजानानै दङ। आर्यान खानखौ मुम्बाइनि आर्थर रड जोबथेसालियाव दोननाय जादों। सिगां समाव क्वारेन्टाइन बादायाव दोननाय जादोंमोन, नाथाय दा सरासनस्रा बादायाव लाबोबाय आरो बेनो केडि नाम्बार होनाय जाबाय। क्रुज जाहाजाव जानाय जाथायनि गोसोरजों आर्यान खाननि जामिननि खोनासंहोनायखौ 20 अक्ट'बरसिम फावसिनाय जादों। खोनासंहोनाया 14 अक्ट'बराव मुम्बाइनि सेसन बिजिरसालियाव जादोंमोन। खोनासंहोनाय समाव आर्यान खाननि उखिला उदां खालामनो होदोंमोनब्लाबो बिजिरसालिया 20 खालाराव खोनासंहोगोन होननानै फोरमायो। आर्यान खानखौ आर्थर रड जोबथेसालियाव 956 केडि नाम्बार होनाय जायो। रादाबा एसेनोसै लोगोफोर। भिडिअखौ अननानै लाइक, कमेन्ट आरो शेयार खालाम। लोगोसे नोंथाङा चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामना बेल बुथुमाव थुना अलाव होनानै ला, जाहाथे उननि समाव आं गोदान बर' रादाब लाबोयोब्ला नोंथांमोना जों नायनो हानाय बायदि। गोजोन्थों।